नन्दबारि हाग्रानि गेजेराव सासे मानसिया बन दानबाय थादोंमोन। बन दानबाय थानायावनो बियो गावखौ सोरबा नायगासिनो बायदि मोनबाय। बे मानसिया बियो उनथिंजाय नायबाय, नाथाय बियो रावखौबो नुवाखिसै। बियो आरो बन दाननो लायो। सोर दं बेयाव? नुजाबाय खाथियाव। आंखौ सिगिनो हागोन नामा नों? आखायाव र' दंखायो, धेमालि मोननो नाङा, दे जागोनबो। बिखौ थांनानै हख्लायनांसिगोन। र' आं थांगासिनो। बे गामिया जाबाय खदालपारा, मोनसे समायना गामि। बे नन्दबारि हाग्राया खदालपारा गामिनि खाथियावनो दं। खदालपारा गामिनि मानसिफ्रा बे नन्दबारि हाग्रानि सायावनो सोनारो। बन दाननाय, फिथाइ सामथाइ बुथुमनाय बायदि बायदि। खोनानो मोन्दों समायनागुरि गामिनि सोमलाखौ मोसाया अरथारबायनो। बे नन्दबारि हाग्रायावनो बन दानबाय थादोंमोननो। औ, खोनानायालाय आंबो खोनादों, नाथाय बोरै जाखो बेबादि? बे नन्दबारि हाग्रायाथ' मोसा गैफेरा। जोंनो माथो उन्दैनिफ्रायनो बन दानबोबाय बे हाग्रायावनो। दिनैसिमथ' बेबादि मोसानि बाथ्रा खोनाफेराखै। जानोलै नंगौना नङाथाय, आंबो गुबुननिफ्रायसो खोनादों। थेवबो जों साबधान थानाया गाहाम जागोनदां। गामिनि रावखौबो हाग्रायाव हाबैथ'नो होयैआनो गाहाम जागोन। गिनो नाङालै, जोंथ' मोसाखौ नुवाखैना। बेखौ गिनानै बन लायाब्ला माजोंथो ओंखाम ओंख्रि संगोन? गिनो नाङा सुकुर फंबाय, बेबादि जेबो जाया। लरग' फंबाय, बनखौलाय बबेनिफ्राय लाबोखो? आदा, नन्दबारिनिफ्रायनो लाबोबाय। दे फंबाय, थांदो बिदिब्ला। नुबायना, लरग'आनो दासो बिनिफ्राय बन लानानै फैबाय। गोथाङैनो दं माथो। बे सोमलायाबा मा जानानै थैखो? मोसानिसो दाय जाबाय। जानोलै हमदांनो हाला, माया नंखाय माया सैथो। खोमाजों खोनाब्लाल' माबोरैथो फोथायबावनो, मेगनजों नुवाब्ला। दे बिदिब्ला आं थांनोसै, न'आवबो खामानि दं। दे बिदिब्ला आंबो थांनोसै, उनाव लोगो मोनफिनगोन। साननै उनाव नन्दबारि हाग्रा सेरावनो आरो मोनसे गोथै सह खदालपारा गामिनि मानसिफ्रा नुबावबाय। बेथ' उरखावसो माथो, माबोरैथ' बेबादि थैनायनि थाखो? आं बुंदोंमोन ना बे हाग्रायाव मोसा दं होननानै। थौदो बेनिफ्राय, गोख्रै थांनोसै। मोसाया जोंखौबो जाफैब्ला। गिनो नाङा, आं दंना। नायगोन आंबो बबेनि मोसा बे। राखाव सुकुर, मा खालामगासिनो नोंसोर बेयाव? सोमदोन, नै गोथै सह गोग्लैना दं बेयाव। गोथै सह? सोरनि नायनो होलाय? बेथ' उरखावसो माथो। सोर बेखौ बेबादि बुथारनानै थांखो फालाय? सोर बुथारनांगौ? मोसायानो अरथारदों बेखौ। मोसा? नाथाय जोंनि बे हाग्रायावथ' गोजानसिम जेबो जुनारानो गैया। मा मोनजानो मोसा फैनांगौ बेयावलाय? जेबो जानो मोनैखायनोथ' मानसिखौनो जागासिनो। गैयालै सुकुर मोसा, नोंखौ आं बेसेबां बुंबावनांगौब्रा। औ, राखावा थार बाथ्राखौनो बुंदों। मोसाया बुथारदोंमोनब्ला बेबादि गारनानै गालाङामोन। एसेबाबो जालांगौमोन, नाथाय बेयाव जेबो अरनायनि सिन गैया। बिनि बाथ्राखौ बाथो, दानिया जों मा खालामनो सोमदोन? न'खराव खबर होनांगोन, लोगोसे गामिनि मानसिफोरखौबो। मोनसे खामानि माव, सुकुरा बेयावनो थाथ'दो, आं आरो राखावा गामिनिफ्राय मानसिफोर लानानै फैनि। आं हारसिं थायालै, मोसाया आंखौ जाफैबा। होद, धेमालिसो खालामदों आं बेयावनो थाथ'नोसै। नोंसोर सानै गामियाव खौरां होनानै फैदो। सुकुर, नों हले जोबोर गिख'लै। दे सोमदोन, नों थाथ'दो, बिदिब्ला जों थांनोसै। सोमदोना खदालपारा गामिनिनो थागिबि।
सोमदोना सासे लेखा फरा गोरों मोजां मानसि। बियो जेब्लायबो गामिखौ जौगानानै लांनायाव मदद होयो। बियो गामिनि गावबुरानि न' फारसे आगान सुरलाङो। मा खौरां सोमदोन? बेरे फुंजानि आंनि न'आव मोनफैबाय। औ गावबुरा नोंथां, मोनसे जेंना लानानैसो फैदों आं। मा जेंना जालायखो? नोंथाङाथ' खोनाखाबाय जानांगौ, दासिम 2 मानसिनि गोथै सह मोनबाय नन्दबारि हाग्रायाव। खोनानायाथ' खोनादों आंबो, नाथाय सोर जानो हाथावना? मानसिफ्रा बुंदों मोसाया बिसोरखौ अरथारबाय, नाथाय जोंनि बे हाग्रायावथ' मोसायानो गैफेरा माथो। आंबो बेखौनो सानदों गावबुरा नोंथां, नाथाय मानसिफ्रा हाग्रायाव मोसा हाबबाय होननानै हाग्रायाव थांनोनो गिबाय थादों। बेबादि जाबाय थाब्ला बाथ्राया गाज्रि जागोन ना? नों थार बाथ्राखौनो बुंदों सोमदोन। बिदिब्ला जों मा खालामनाया गाहाम जागोन? नोंनाव माबाफोर लामा दं नामा सोमदोन? लामायाथ' दं। आं मोनसे बाथ्राखौ सानदों, बोरैबा मोसाया हाबफैमारदोंसो नामा? खेबसे फरेस्ट डिपार्टमेन्टआव खौरां होनायानो गाहाम जागोन नामा? बिसोर नायफैथोंसो खेबसेखौ। बिसोर फैनानै थांबासो गामिनि मानसिफ्रा गिनाया जोबसिगोन। बिदिबो खालामजागोन, नाथाय मोसाया दंमारोनालै। आंथ' सन्देहसो जाबाय। दाख्लै आं बे हाग्रायावनो हाग्रानि मैसो फालोसे नुदोंमोन। बिसोरनो सौदोंसो नामा? गावबुरा नोंथां, आंनि बादिब्ला बिदि जानाय नङा। मैसोआ बेबायदि जानला मोनला सौलाबाया, बाथ्राया गुबुनसो। ना हाग्रानि मानसिसो हाबबाय नामा? बै थैनाय मानसि सानैया बिसोरखौ नुबायदां। खिन्था जानो गिनानै बिसोरखौ बुथारबाय। नोंथांनि साननाया थिगानो, जानोबो हागौ बेबादि। सोमदोन, नों मोनसे खामानि मावदो। नों फरेस्ट डिपार्टमेन्टआवनो खौरां हरदो, नायफैथोंसो बिसोरनो। दे बिदिब्ला बिदिनो खालामनोसै। बेबादिनो सानसे फरेस्टारफोरा फैनानै नन्दबारि हाग्रायाव हाबनानै नायनोसै। थारैनो फरेस्टारफ्रा मासे मोसाखौ हमनानै मोनमारबाय। अफिसार नोंथां, नोंथांमोननि जोबोद साबायखर जोंखौ मदद खालामनायनि थाखाय। साबायखरथ' नोंखौसो होनांगौ जों। बे हाग्रायाव मोसा दं होननानै जोंखौ खौरां होनायनि थाखाय साबायखर। बेखौ मोनाब्ला जोंहा जोबोद खैफोद जागौमोन। खैफोद जागोन? नोंथाङा मा बुंदों आं बुजियासै। थारमाने बे मोसाया मैया हरावनो जोंनि केम्पनिफ्राय खारबोदों। जों जोबनानैसो दोनदोंमोन, माब्रै बारग'खोथाय हमनानै मोनाखिसै। नोंथाङा खौरां हरनाय लोगो लोगोनो दावरा दावरि खारबोथारबाय। बे मोसाया मैयासो खारदोंमोनब्ला बै 2 मानसिखौ सोर बुथारखो? नोंथाङा सियरथ' बेनोमोन खारनाय मोसाया? औ, बेनो थार। आं गोबाव सम जुनारसालियाव खामानि मावबाय, बिनिखायनो आंनि एक्सपिरियेन्स दं। नायनानै सिनायनो हायो। नाथाय नोंथाङा बेखौ मानो सोंखो? जेबो नङा, आं गुबुन बाथ्रासो सानदोंमोन। औ दे, बिदिब्ला जों थांनांसिगोन। दे बिदिब्ला नोंथां, लोगो मोनफिनगोन। बेथ' साननो गोनां बाथ्रा जाबायना। बे मोसाया मैयासो खारदोंमोनब्ला बै मानसि 2खौ सोर बुथारखो? सानदोंमोन खैफोदा जोब्बाय, नाथाय खैफोदा बे नङानो जायखौ सानदोंमोन। खैफोदा दाबो बे हाग्रायावनो दं। माबा मोनसे खालामनो नांगोन। राखाव, बेयाव मा खालामबाय थादों? माथो खालामनोब्रा, ओरैनो दंलाबायो। बबावथो थांनो ओंखारखो? पुलिस थानायाव थांना फैनि आं। बिनिफ्राय मैयानि मिटिंआव मानो फैयासै? एथ' गोनांथार मिटिंमोन। बे सुकुरानोथ' ब्रा ब्रा बिमायं मोनहानाव लिंनानै लांदोंमोन। बबावथो मिटिंआव थानो? बिनालाय खालि आलासि जानायल'। ओमफ्राय दालाय बबावथो दं बेलाय? मोसाखौ हमबाय होननायखाय हाग्रायाव बन दाननो थांदों बे। मा? बन दाननो थांदों? मानो थिनहरखो बिखौ हाग्रायाव? थौ गोख्रैनो बिनि जिउआ खैफोदाव दं। खैफोदाव दं? आरो सोमदोन मा जाखो? मा जाबाय थायोब्रा? रलै, आंबो थांगासिनो। दिगदारसोलै बिसोरजों। मा जाबाय थायोथाय? सयथेबो दिनैसो बन दाननो फैबायलां, मोसाखौ हमनानै मोननायखाय। नङाब्लाथ' आं थैब्लाबो बेयाव फैनाय नङामोन। हे गसाय, आंखौ बिदिनो रैखा खालामबाय था। सोरब्रा? सोर नोंलाय? भुत!
मा जाखो सुकुर नोंखौ सोर होसोदों सोमदोन आदा बे हाग्रायाव मोदाय दं दे आंखौ मोजाङै लाग्रो बिनि उनाव खिन्था मा जानाय बे हाग्रायाव आं जोबोर गिथाव मोदाय नुदों आं जेने थेनेसो खारनानै बारग'बोबाय जालायबायना सुकुर नोंनि फालतु बाथ्राया माथो बे हाग्रायाव मोसासो दंमोन बिखौबो माथो हमनानै लांबाय अब्लालाय दालाय मा नुनानै फैखो आं सैथो बाथ्राखौनो बुंदों बे हाग्रायाव मोदाय दं सोमला आरो उरखावखौबो बे मोदायानो बुथारदों आं बे मानसि सासेखौ बाथारबायलै गिख'जों जाबजों मा नुनानै फैबावोथाय सुकुरा थार बाथ्राखौनो बुंदों उरखाव आरो सोमलाखौ मोसाया अरथाराखै बे मोसाखौ हमना लांनाया सानसे सिगां खारनानै जोंनि हाग्रायाव हाबफैनायसो आंनो फरेस्ट अफिसारा खिन्थादों बेनिखायनोथ' मैया गामियाव मिटिं लादोंमोन आं बे हाग्रायाव साननैसो रावबो हाबफैथ'नाङा होनना नोंसोर गैयामोन ना बिनिखायनो मिथियासै आदामोना बेयाव मा खालामदों आयौ लुरग' नोंबो बे हाग्रायावनो दंमोन नों जेबो मोदाय नुवासै नामा मोदाय नुनो आं माथो बे हाग्रायावनो दंमोन जेबो मोदायखौनो नुवासै आं होमबालाय सुकुराल' मानो मोदाय नुखो मोदाया सुकुरखौ मोजां मोनबायदां बिनिखायनो सुकुरखौ खेबसे खुदुमनो होसोदोंमोन आदायाबो मा बाथ्रा बुङो आं थांनोसै बाजाराव बन फानहैनांगौ थ'रो जोंबो थांनोसै बे हाग्रायावथ' माबा मोनसे गोमोथाव जिराद दंखायो नाथाय मा जानो हागौ बेनिफ्राय सुकुराल' बे जिरादखौ मानो नुखो लरग'आ मानो नुवासै बेथ' साननो गोनां बाथ्रा जाबायना बिखालि हरावनो प्राय हरनि 12 रिंगायाव मोदाया गामियाव हाबफैयो बियो सुकुरनि न' फारसे थाङो मानोना सुकुरा मोदायखौ नुबायमोन बिनिखायनो सुकुरखौ बुथारनो फैबाय मोदाया सुकुरा जोबोर दो उन्दुना दंमोन मोदाया दरजायाव बुबाय सुकुराबो दरजाखौ बुनाय खोनाना सिखारनानै दरजाखौ खेवहैयो नाथाय खेवनाय लोगो नुयो मोदायसो लोगो दरजाखौ आरो फांफिनो दानिया सुकुरा जोबोर गिबाय दिनैथ' थैखाबाय सानबाय मोदाया दरजायाव जोबोर जोबाय सोमदोननि न'आ सुकुरनि न' खाथियावनोमोन बियो सोदोब खोनाना सिखारना बायजोआव ओंखारो सोरथो एथ' हराव दावराव खालामबाय थादोंब्रा आयौ सोर बेलाय मोदाया बेनोथ' नङा सुकुरखौ बुथारनोसो फैबाय नामा बेलाय माबा मोनसे खालामनांगोन नङाब्ला जानाय नङा सोमदोना अर लानानै मोदायखौ होखारनो खारलांनायसै थारैनो मोदाया अरखौ गिनानै खारमारबाय नाथाय गोमोथाव नोजोरजों सोमदोनखौ नायै थांबाय सुकुर नों थिगानो दंना औ नाथाय आं थांनानै थानाय नंला खोमा बे मोदाया आंखौ खिथु गारखानाय नंला आं थैसिगोन आंजोंल' बेफोरबायदि मानो जायो नों बेखौ नुबाय बिनिखायनो बियो नोंखौ बुथारनानैसो गारगोन आरो दिनै आंखौबो नुबाय बियो आंनि खिथुआवबो फैगोन बे जोंखौ बुथारो बिनि सिगांनो जों बिनिफ्राय बारग'नायनि लामा नागिरनो नांगोन नाथाय आं दानिया बबाव थांगोन बे मोदायाथ' आरो फैबावखागोन बबावथो खारखोमानानै गगोन नों मोनसे खामानि माव सुकुर दायो आंनि न'आवनो थ'दो नों गाबोन फुङावनो टाउनाव नोंनि आमाइनि न'आव थांनानै थाहैदो जों बेखौ नायगोन जेब्ला गासैबो मोजां जाजोबो अब्ला फैफिनब्लानो जाबाय औ बिदि खालामनायानो गाहाम जासिगोन नाथाय मोदाया नोंखौबोथ' नुबाय अब्ला बियो नोंखौबोथ' बुथारनो फैगोन आं बे मोदायखौ गिया बेखौ आं होखारनो नांगोन अब्लासो जागोन नों बेफोरखौ बांद्राय साननो नाङा थौ आंनि न'आवनो थांनोसै मा जाखो सोमदोन एथ' फुङावलाय मानो लिंहरखो जोबोर गिदिर बाथ्रा जाबायना राखाव मा गिदिर बाथ्रा जालायखोलै मैया हराव मा जानायमोन सोमदोना राखावनो गासै बाथ्राखौ खिन्थाजोबनायसै मोदायनि बाथ्राया नंमारगौसो अब्ला आंखौ दानिया एसे गिनाय नांगासिनोलै गिनानै मा जानो जों गिब्ला बे मोदायखौ सोर होबथागोन नाथाय बोरै जों बे मोदायजों माबोरै देरहानो हागोन जों सुबुङा बेखौ होबथानो हाया जों अजा हमनांगोन अब्लासो जागोन आरो जों बे खामानिखौ गोख्रै मावनांगोन अब्लासो जागोन नों मिथियो नामा सोरबा अजाखौ जाय मोदाय होखारनो हायो बिदि अजाखौ आं मिथिया नाथाय आंनि आबौआ बिनि बागै मिथिगोनदां गोदो आं उन्दैयाव आंनो थाबिस लाबोना होयोमोन बबेनिफ्राय लाबोयोमोनथाय आं बेखौ मिथिया थ'दो बिदिब्ला नोंनि आबौनावनो सोंहैनोसै
सोमदोन आरो राखावा बिबौनाव सोंनो थांबाय अब्ला बिबौआ खिन्थाबायदि खोलानि हाजोआव दन्दर मोनसेयावनो बे अजाया थायो। बिदिनो सोमदोन आरो राखावा थांनायसै। बिसोर नुबाय थारैनो अजाया बेयावनो दंमारो। खुलुमबाय साधु बाबा। जै जाथों फिसाफोर। साधु बाबा, जों नोंनि खाथियाव मोनसे जेंनासो लानानै फैदों। आंनि खाथियाव बयबो जेंना जाब्लासो फैखायो। बेयो जेबो गोदान बाथ्रा नङा। नों राखाव जानांगौ आंनि बादिब्ला। औ, आंनो राखावा। नोंथाङा आंखौ सिनायो, नाथाय बोरै? मानो सिनाया जानो? नोंखौ आं उन्दैनिफ्रायनो सिनायो। नोंनि आबौआ जोबोद दिगदार होफैयोमोन आंखौ। आंनि राखाव आबौआ लोमजादों, मुलि हरदो। आंनि राखाव आबौआ बार नांदों, थाबिस हरदो। जोबोद दिगदार होफैयोमोन। माथो होनबावनो, बेनोथ' बिबौनि अननाया। दे दानिया बुंदो, नोंसोरहा मा जेंना जादों? सोमदोन, नोंनो मोजांनो खिन्थानानै होदो। सोमदोना गुदिनिफ्राय बिजौसिम गासै बाथ्राखौ अजा बोरायनो खिन्थाजोबनायसै। बाथ्राया अब्ला बिदिसो। नोंसोर जिंगासिनो नाङा। आं नायनि माबायदि मोदाय बे। बाथ्राया गिदिरानो बिदिब्ला। जों बे खैफोदनिफ्राय बारग'नो हागोन ना साधु बाबा? थारैनो हागोन फिसा। नोंसोर मोनसे खामानि माव। नोंसोरनि गामिनि लरग'खौ आंनि खाथियाव लाबो। अब्लानो जा खालामनांगौ आं खालामगोन। मोदाया लरग'आसो नामा अब्ला? लरग'आ मोदाय नङा। लरग'नि देहायावसो मोदाया दं। लरग'खौ मोदाया गावनि मुथायाव खालामना लाबाय। नोंसोर जिंगासिनो नाङा। लरग'खौ आंनि खाथियाव लाबो। बेनिखायनोथ' बियो मानसि थैनाय समावबो हाग्रायावनो थांबाय थायोमोन आरो जेबो जायामोन। लरग'आ गुरै रासिनि आरो जाम्बाखाय बेखौ ओरैनो मोदाया गावनि खाबु खालामना लाबाय। नाथाय साधु बाबा, लरग'खौथ' जेबो जानाय नङाना? जेबो जानाय नङा। नोंसोर बिखौ लायनो थांब्ला बे दिरुंखौ आखायाव गानहो। अब्ला बिनि सिंनि मोदाया बायजोआव ओंखारनो हानाय नङा। बेयाव आं जोबोद गिदिर मोन्थोर फरायदों। साबायखर साधु बाबा। नाथाय नोंथाङा जोंनो आरो बेबादि मोननै दिरुं हरनो हागोन नामा? मोन्थोर फरायै। औ हागोन। नाथाय मानो नांगौ? लरग' फंबाय, नों बेयाव मा खालामदों? आं ओरैनो दं। नोंसोर मानो फैदों बेयावलाय? जों बेयाव नोंखौनो लोगो हमनो फैदों। दे नोंनि आखायाव बे दिरुंखौ खानि। आं खाया। मा मोनगोन बेखौ खानानै? नायलाय, जोंबो खादों। बेखौ जों गामिनि गासै मानसिनो खागोन। बेयो जाबाय टाउननि बायदि। टाउनाव बेबायदि खालामब्ला आलासि जालायो। बिनिखायनो जों नोंखौ बे दिरुंखौ खानानै आलासि जानायसै नोंजों। नंमारगौ नामा सोमदोन आदा? दे बिदिब्ला खादो। दानियाथ' जों आलासि जालायबायना, थ'दो जों बेरायनो थांनोसै। सोमदोन आदा, आंखौ मानो खादों? खेव आंखौ। आं न'आव थांनोसै। जिंगासिनो नाङा फंबाय, नोंखौ थाबैनो खेवगोन। ओंखार, नों पापि मोदाय, ओंखार नों बे मानसिनि सोलोनिफ्राय ओंखार। नोंनि जायगाया बेयाव नङा। थांनांगोन नों नोंनि जायगायाव। गिदिंलांफिन नों। ओंखार नों पापि मोदाय।